आरोबाव गुबुन मोनसे रेलगारिनि गिख्रंथाव जाथाय। उरिष्यानि उनाव बे खेबाव आसामाव जादों गिख्रंथाव रेलगारि जाब्रबथाय। आसामनि गवालपारा जिल्लानि बक'आव नुजाथिदों बे रेलगारिनि हरखाब जाब्रबथाया। बक'नि सिंग्रायाव हरखाब साइथिंनिफ्राय गाहायाव गोग्लैदों मालगारिनि गोबां दाब्बा। मिथिनाय बादिब्ला गंसे मालगारि रेलनि गासै मोन 10 दाब्बाया गाहायाव गोलैदों। जाथायाव सुबुंफोरनि जिउ गोमानाय खौराङा सोराङाव फैयाखैब्लाबो नाथाय बे जाथाया जोबोरै गिथावनामोन। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो साननि सिगां उरिष्यानि बालासराव गंथाम रेलगारिनि गेजेराव सौग्रावलायनाय जाथायनि थासारिया दासिम सोलिबाय थानाय समावनो दिनै आसामनि बक'आव हरखाब रेलगारिनि गोग्लैनाय जाथाया सोमजिबावदों। दिनै बेलासि समाव बे जाथाया बक'नि सिंग्रा रेलवे स्टेशननि साखाथियाव नुजाथिदों होननानै रेलवे बिफाननि बिबानगिरिया फोरमायदों। दासान्दि बे जाथायनि थाखाय कामाख्या जगिगफा फोनांजाब रेल लाइनखौ बन्द खालामनाय जादों होननानै सुलुङा फोरमायदों। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE नीट CUET इंजिनियारिं मेडिकल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सलाद लानो हागोन।